वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बरायबाय। दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव जोंनि गोदान जायफोर इउटुबार बिथांमोना गोबां माने डाउट जायो, जेनेबा गोबां इन्स्ट्रुमेन्ट नांगौ नामा होननानै बिथांमोना सानो इउटुबाव भिडिअ हगारनो थाखाय। जेरैहाय सासे इउटुबार गोदान फैनाय लोगो लोगो बिनि आखायाव जेनेबा जेबो इन्स्ट्रुमेन्ट गैयाब्लाबो बियो भिडिअ हगारनो हायो नोंनि मबाइलजोंनो। इउटुबनि फोथाराव जायफोरा गोदानै फैयो बिथांमोना गोबां डाउट जायो, आंनो इउटुबाव भिडिअ होनो थाखाय माइक नांगोन नामा, स्टेन्ड नांगोन नामा, बायदिसिना गोबां डाउट जायो बिथांमोना। आंबो सिगाङाव जादोंमोन, दा बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ फोरमायनो थाखाय खालामबाय। नाय, सासे इउटुबारा बा माइक थायोब्लाथ' मोजां जायो, नाथाय माइक गैयाब्लाबो नों भिडिअ होनो हायो। नोंनि भइस क्वालिटि एसेबां मोजां जायाब्लाबो नों भिडिअखौ हगारनो हागोन। नाथाय नोंनि भिडिअ एडिटिं खालामनायाव एबा भिडिअ रेकर्डिं खालामनाय टाइमाव माइक थायोब्ला मोजांसिन जायो। अब्ला माइक गैयाब्लाबो नोङो नोंनि आखायाव थायो इयारफन। नै बे आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे इयारफनसो लादों। बेनि थाखायनो इयारफन लादों नोंथांमोना जेनेबा मिथिनाय बायदियै। नोंथांमोना मिथिनो थाखाय आं दिनैहाय इयारफनजोंनो आं माबाखौ लादों। बेखौ आंनि आखायाव एक्सट्रा मोनसे माइक दंखायो, बेलाय आं दिनै बे माइकखौ इउज खालामाखै। आं बे माइकखौ दिनै इउज खालामाखै। आं बेखौ इउज खालामाखै, नोंथांमोननो आं दिन्थिनो थाखायनो इयारफनजोंनो आं दिनैनि भिडिअखौ रेकर्ड खालामदों। स' नोंथांमोना मिथिबाय, माइक गैयाब्लाबो इयारफनजोंनो रेकर्डिं खालामजायो। अब्ला भइसखौ मोजांखौनो खोनायो। मा होनो, इयारफनाबो माइकनि खामानिखौ मावफुंनो हायो। आरो बेनि उनावहाय आरो मोनसे डाउट जायो बिथांमोना, स्टेन्ड बा बेदिनो ट्राइपडनि गोनांथि जायो नामा होननानै। नाय नोंथांमोना, ट्राइपडखौ नांगौ जायो। ट्राइपड थायोब्ला मबाइल जेनेबा नों केमेरा रेकर्ड खालामोना, बे केमेरा रेकर्ड खालामनायाव माने नोंनि भिडिअआ लोरिया। स' स्टेन्डखौ नांगौ जायो। नाथाय नोंनियाव स्टेन्ड बायनोबा जेबो राहा गैथ'वाब्ला नों भिडिअ खालामनायखौ होआ होननानै साननो नाङा। मानोना नों भिडिअखौ खालामबाय था, स्टेन्ड गैयाब्लाबो भिडिअ होबाय था, बाथ्रा गैया। नोंहै मबाइलखौ बिजाबखौ जाबना लानानै बेलाय बे बिजाबखौ नों बिदि जाबना लाबाय, बेनि सायावहाय नोङो बिजाबखौ बिदि जाबना लाबाय, बास बेनि सायावहाय नों आवगायाव दोननानै बा मबाइला लोरि बायदियै नों मबाइलखौ दोनना लानानै नों भिडिअ रेकर्डिं खालामनो हायो आजादि। अब्ला नोंथांमोना मिथिबाय, केमेरा बा भिडिअ रेकर्डिं खालामनायावहाय स्टेन्ड आरो माइक्र'फन गैयाब्लाबो जे भिडिअ रेकर्डिं खालामनो हायो, नोंथांमोना मिथिबाय। नोंथांमोननि थाखाय आं दिनैहाय बे मोननै बाथ्राखौ लानानै नोंथांमोननो फोरमायबाय। जायफोर इउटुबार गोदान बिथांमोननि सिगाङाव आं बे मोननै बाथ्राखौ बिथांमोननो फोरमायबाय। दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। जय बर' हारिनि जय। बाय बाय।